Kalender live. Live share. Ang Ini dah kalah. लोगोफोर दसे उनावनो जासिगोन सोरां मन्जु थियाटारा जायगाया जाबाय पाठशाला बेकापारा एलपि स्कुल अडियन्सफोरा सफैयाखैनो बे जाहैबाय मिउजिक हल नोंथां दायो आङो पाठशालायाव दङ पाठशाला पाठशालायाव दङ दै लोगोफोर जाथ'वाखैनो साराय नयथासोआव जागोन दानो जाथ'वाखै दसे उनाव सुवा जानोसै नयथा बा साराय नयथायाव Hello.